जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा 20थि खेब जोङो बे बाराव नैबे बोसोराव 2022आव कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ बे सालबारिनि हायार सेकेन्डारि लांगोनायाव जोङो बेखौ गथायदों आरो बिनि गेजेरजों जोङो जाय बर' बिजोंनिफ्राय मेट्रिक आनजादाव अल आसाम लेभेलाव जायफ्रा 10थि सारियाव बिथांमोनखौ टप 10 हिसाबै बा 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ जोङो सायख'नानै बे बान्थाखौ होनाय जायो। दा बेजों जोंनि गुन गोनां सोलोंथाइनि जे दावगाथायाव दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय बेखौ होबोबाय थादों। मानोना जोंनि फरायसाफोरनि रोंगौथिनि जे मोनसे मानदान्दाखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय मान होनो थाखाय आरो बर' बिजोंजों फरायनानै जिउआव दावगानानै गेदेर सुबुं जानो थाखाय आरो सुबुं दोननि आंखालखौ सुफुंनायाव मदद होलांनो थाखाय माहारि दावगानायाव बेजों लोगोसे हादोर जौगानायाव दा बेखायनो बिथांमोनखौ जोङो बेवहाय मान बिलाइजों मान होनाय जायो आरो बिथांमोनखौ आर'नाइजों बरायनाय जायो। लोगोसे बिथांमोननो खेबसेनि थाखाय जोङो रांनि मानदान्दायाव 10,000 रां जाफुंसार फरायसाफोरनो जों होनाय जादों बे टप 10आव। देग्लाय जोंहा गासै 14 सा फरायसाया बेवहाय जायगा मोनदों। दा बेवहाय टप 10नि 14 सानि गेजेराव गासैबो बिथांमोना हायेस्ट देग्लायनि पार्सेन्टेजआ 89 बा 89 जौखोन्दो जादों टप 10नि नाम्बार 1आ। दा गुबुन बोसोरावबो बेबायदिनो जोङो खालामबोदोंमोन, नाथाय देग्लायनि फार्स्ट पार्सेन्टेजआ एसे खमाव जों नुनो मोन्दों। नाथायबा जोंनि फरायसाफोरनि थाखाय बेखौनो जोङो हास्थायगोन जे बिथांमोना दिनै बर' बिजोंजों खस्थ' खालायनानै आरो जिउआव दावगानायनि लामाखौ लालांनो बिथांमोना दिनै जुजिनायनि थुलुंगानायाव बाहागो जालांनो हागोन होननानै जों मिजिंथियो। जायफ्रा सेकेन्ड डिभिजन, थार्ड डिभिजन बयबो उथ्रिसारदों। दिनै जोंनाव गासै बर' फरायसाफ्रा जोंनि आसाम नाङै जोङो मेट्रिक आनजाद फरिखा होनायनि क्लास 10आव जि थांनाय 2022आव मेट्रिक आनजाद होदोंमोन बिथांमोननि क्लास 10नि संख्याया गासै 15,984 फरायसाया मेट्रिक आनजादखौ होदोंमोन। दा बिनि गेजेरनिफ्राय जोंहा फार्स्ट डिभिजन, सेकेन्ड डिभिजन, थार्ड डिभिजन जों बेखौ सानख'जोबनानै उथ्रिसारनो हानाय गासै फरायसाया 12,310। अदेबानि बिनि जौखोन्दोखौ जानोबा जोंहा 77.01 जौखोन्दो फरायसायाल' मेट्रिक आनजादखौ बा क्लास 10नि उथ्रिसारनायखौ देग्लाय जों मोन्दों। अभारअल फार्स्ट पार्सेन्टेजआबो खम। लोगोसे जाय बिथांमोना टप 10आव जायगा लादों बिथांमोननि फार्स्ट डिभिजननि फार्स्ट पार्सेन्टेजआबो गाहायाव देग्लाय जों मोन्दों। दा बेखौ गासै जोङो फोरोंगिरि, दिथागिरि, फरायसाफोरनि गेजेरनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा संदाननानै माखासे मोनथामसो जाहोनखौ जोङो नुदों। गिबि जाहोनाव जाबाय फरायसाफ्रा NCERT कारिकुलामजों लोगोसेयै गोदानै एग्जाम पेटार्नाव बा बिथांमोननि सोंनाय फिन्नायनि जे रोंगौथिनि पेटार्नाव बिथांमोना जुजिनायाव खस्थ' मोन्दों, बे खोथाखौ बिथांमोना फोरमायदों। मोनसेबावा जाहैबाय बेबो जोबोद गोनांथार जे जोंनि फोरोंगिरि बिथांमोनहा आसाम नाङैनो हाइ स्कुल स्टेज, एमइ स्कुल, गुबुन गुबुन स्टेजावबो गोबां फोरोंगिरिफ्रा दानि समाव आसाम सरकारनि सिङाव बिथांमोना नन स्कलास्टिक एबा फोरोंनायनि बारगा, फोरोंनायनि अनगा गुबुन गुबुन खामानियाव बिथांमोनखौ लोब्बा खालामनायनि जाहोनाव गोबां क्लास खथि जादों। गोबां थाखो खथानि कारिकुलाम सिलेबास बादियै फोजोबनो हानाय हायिखौ लानानै आरो बे गोदान कारिकुलामजों खाब जानानै बांसिन सम बिथांमोना फरायसालियाव होनांगौ फोरोंनायाव, फरायसाफोरखौ रोंहोनायाव। दा बेवहाय गोबां फोरोंगिरिफ्रा बेखौ नुदों जे बिथांमोना गुबुन गुबुन नन स्कलास्टिक बा एकाडेमिक एक्टिभिटिसजों लोब्बा गैयै माखासे सरकारि खामानियाव बिथांमोना थोनजानायाव बेफोरबायदि माखासे खहा दं होननानै बिथांमोननिफ्राय जों मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसे जोंनि समाजाव जोंनि माखासे दासिमबो जोंनि समाजनि सोलिनायाव माहारियारि दिनै बर'फोरनि गेजेरावनो जा, गुबुननि गेजेरावबो जा, बड'लेण्ड ओनसोलाव बा गुबुन गुबुन जायगाफ्रावबो दिनैनि समाव समाजनि जोथोनावबो माखासे आंखाल फैदों नामा बे मोनसे नुजादों। जेरै माखासे बोथोराव फुजा मेला जानाङै समाव फरायसाफोरखौ एबा दानि समनि ससियेल मिडिया आरो गुबुन गुबुन बिजोंजों दिनैनि समाव फरायसाफ्रा लेखा फरायनायनि सम होनाय समा खम जादों नामा, बेवहाय मोनसे दिनैनि बेबादि मोनसे एसेसमेन्टआव जों मोनदांदों। दा बेनिखायनो जोङो खावलायगोन, सरकाराबो बिबान दं जे अभारअल आसामावबो बेबादि पार्सेन्टेजआ डाउन जादों, बड'लेण्डआवबो डाउन जादों, बर' बिजोंनाबो गाहायाव फैदों। दा बेखौ लाजोबनानै जोङो खावलायगोन जे आसाम सरकाराबो
बा बड'लेण्ड सरकारावबो नन स्कलास्टिक एक्टिभिटिसखौ फोरोंगिरिफोरनिफ्राय माने बाङाय खम खालायनांगौ बा गैया खालामनांगौ जाहाथे बिथांमोना बांसिन गोसो होनो हायो फोरोंनायाव बेजों लोगोसे फरायसाफ्रा गावनि फराफारिखौ गोसो होनानै फरायनांगौ जाहाथे गोदान कारिकुलाम गोदान पेटार्नाव खाब जानानै बिथांमोना 100% बुजिनानै आनजाद उथ्रिसारनायाव मदद लानो हायो आरो बेजों मोजाङै पारफर्म खालामलांनो हायो आरो जोंनि आबहावाखौ बा समाज बिथिङाव जोंनि बिमा बिफा फोरोंगिरि समाजनि दैदेनगिरि लोगोसे गासै सानसुमै साननो हनो गोरों बयबो जोंनि सुबुंफ्रा जाहाथे जोथोन लायो फरायसाफोरनि गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौ आरो जिउआव दावगानायाव नोंथांमोननि मददजों नोंथांमोननि गेजेरजों गासैखौबो जाहाथे जोंनि फरायसाफ्रा उन समाव बेबादि गोहोम गोनाङै बड'लेण्ड जौगानाय हादोर जौगानाय आरो बेबादि बिथांमोना गाव गावनि जिउआव जाफुंसार जानो हायो बेखौ जोङो दिनै मिजिंथियो आरो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थानि गेजेरजों जों अराय फरायसाफोरखौ मान होलांगोन आरो बेबादिनो थुलुंगानायखौ जों गायसनलांनो नाजागोन जोंनि केलेन्डार बा दानि समाव आसाम स्कुल एजुकेसन बर्ड जाफैबाय आरो बेयो इनक्लुसिभ हायार सेकेन्डारि स्टेन्डार्डसिम दा निउ एजुकेसन पलिसि बेखौ क्लाब खालामनो नाजादों आरोबाव मेट्रिक आनजादाव आसामाव टप 10 खालामनायाव जोंनि बिजोंनिफ्राय जोङो बेवहाय जायगा लानो हायाखै फरायसाफ्रा गोबाव सम जाबाय सासेल' फरायसा मोनदोंमोन बिबुंसार बसुमतारी होननाय दा दिनैनि समावबो जों सानो फरायसाफोर आरो जोंनि स्कुल फोरोंगिरि समाज जोङो गोबां बिथांमोनखौ थुलुंगा होनांगौ दं दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोबां मावनांगौ दं होननानै जों सानो आरो बिनि गेजेरजों जोङो साबना हामना उन समाव जों आसामनि टप 10 इन्डियानि टप 10 ब्लाबो जों बेखौ अभारकाम खालामगोन जों जाफुंसार होनो हागोन होननानै जों मिजिं दं सेकेन्डारि आनजाद होनानै रिजाल्टखौ नेगासिनो दङ जोंहा बर' बिजोंजोंबो हायार सेकेन्डारि आनजाद होनाय आर्ट्स स्ट्रिमाव फरायसाफोर दङ आरो बेखौ नोजोर बोनानै जों आसा खालामो बिथांमोननि जे फोरमायथि बा रिजाल्ट ओंखारगोन बेवहाय बयबो मोजाङैनो उथ्रिसारनो हागोन आरो गाव गावनि जिउ लामायाव बिथांमोना दावगानायाव मदद मोनगोन होननानै जों मिजिंथियो